खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 सेप्तेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनैनि सानाव माबाफोर दुखुनांथाव जाथाय सोमजिनो हागौ। गाज्रि सान। वृष राशि। नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैना धोन दौलत खहा जानो हागौ। दुखु गोनां सान। मिथुन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। मोजां सान। कर्कट राशि। नोंथाङा सोरनिफ्रायबा अननाय मोनगोन। गोसोखौ शान्ति मोनगोन। गोथार सान। सिंह राशि। नोंथाङा मानिबा जाहोनाव सोरजोंबा नांज्लायलायनो हागौ। गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। कन्या राशि। नोंथांनि मोजांखौ नुना गुबुना मेगन सानो हागौ। मोजाङै थानाया गाहाम। तुला राशि। नोंथाङा नाजानाय दंब्ला बहाबाफोर मोजां खाबु मोननो हागौ। मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथाङा सानै हयै हाबा मावाब्ला माबाफोर खहा खालामनांनो हागौ। धनु राशि। गोदोसोनानै थानाय खामानिफोरखौ मावखांना नोंथाङा आरामै थानो हागोन। मोजां सान। मकर राशि। निदानाव गोग्लैसोनायनि जाउनाव नोंथांनि धोना खहा जानो हागौ। दुखुनि सान। कुम्भ राशि। नोंथाङा दावराव दावसि गैयै जायगायाव दिदोमै थाहैनो हागोन। सुखुनि सान। आरो मीन राशि। खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोंथाङा गावनि धोनखौ गोसारहोनो हागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।